से नं फटफट जरा बियाबनि सिङाव थानाय बर' बेलगुरि सथ बेलगुरि सिन्धु जरा उबारि जरा बिष्णुपुर गरायमारि दुदुमारि राभापारा आरो सुखानजरा थिपखाइसिम थांलाय फैलाय दालाङा दासिमबो आसाम सरकार आरो बिटिआर खुंथायनि मेगनाव गोग्लैयाखै। जोबनो गैयै दुखु मोनथाव जानानै दं होननानै गामिनि रायजो राजाफोरा खौरांखौ फोरमायदों आरो थाबैनो बानायना होनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर खुंथायखौ खावलायदों।